ओइ लोगोफोर जोंहा बाबाया थाइजौ हानदों खोरिजोब्बाय नै जा गिदिर गिदिरखा आयु बिथिंजायबो खोरिजोबदों जमा जमा दोननि आयु जि मोजांखानि गैला नैथिं हाय नैथिं दङ नै आं दा गासैखौबो खनजोबनोसै आरोना बाबाया हानबाय थादों जायाखैनो बेफोरबो मोनजोब्बाय आरोना नै बेफोरबो सायाव मोननाय बायदि नुवा लोगोफोर बिराद जाबायबो आरो थाइजौखौ माने गामिनिफोराबो जाबाय न'आवबो बिराद जाबाय ओमफ्राय नै दा बेखौ फाननो लांनो नागिरदों आरो ना बाबाया मानो हागोन नै हानदों जि मोजां मोजां मोनना दोङो नै लोगोफोरनि बे हेलाइसिया बैखिनियावसो दङमोन आरोना माबायदि फैखोबा बिथिंजाय नै लोगोफोर खनजोबनोसै आं बेफोरखौ नैबे थाइनैखौ आं नोंथांमोननो हाना देखायनोसै आरोना हाय मा थाइनै
दा आङो नैबेखौ जानोसै आरोना जा मोजां देरनो मोजां नायनो हागोन 이거부터 먹고 마. 여기다. 이거를 타봐니. आं दा नेखौ जानोसै आरोना गोदो उन्दैयाव इदि जायोमोन बरिया गोदैथार नै बिथिंना मोनबाबो मोनो ओरै गोथां हाब्रु गोलैबाय लोगोफोरनो बिथिंजायनि फांसेनि इदि गोथां आरोना ओमफ्राय मोनबा एसेल'सो गोजा जायो नै आं बेखौ हाना देखायनोसै आरोना जा मोजां मोनखायो बेखौ बिदि जिरनो हायो आरोना नै जा मोजां नाय एम्फौ सुखाया बिथिंजायनिया बिराद गोदै आरोना थाइजौ लेमग्राया बिथांमोनासो लेमनो लादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जि आजादि मोनजासिगोन आरोना बिसोर सानैनि मावनायखौ नै सानैबो लेमदों सिबिदा खनसे मिनिनासं बा बोरै होनदों नै आं ओमफ्राय दाननोसै आरोना गिलासजों
एम्फौ दों लोगोफोर थाइजौ खाजि जालायनोसै आरोना आङो नै नायनो हागोन ओमफ्राय मालायनि सायाव जि आजादि मोनजासिगोन दिनै माने गोरोंफोरा बिराद सिगां सिगां मावो आरोना लोगोफोर नै रोंदों माथो नै आं थाइजौ खाजि लेमनाया जाबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौ दाननोसै लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालामना हो आरोना लोगोफोर ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर बाय बाय